गोरोबथानि दफानि सुफुंनाय बा जाफुंनायखौ लुबैनो बा जोङो मावफुंनांगौनि थागिदायावहाय जोंनि गेजेराव मोनसे आंखालखौ आं नुबाय थादों। बे आंखालानो जाहैबाय जोंनि गेजेराव दिनैहाय जोङो गोबां जाहोनावहाय खौसे जानो हायाखै। जाय जाहोनाव जोङो जोंनि मोननो गोनां बा जोंनि दाबि दावाफोर जों जयै जाय थांखिजों जोङो आगान सुरबोदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि बिथांखियाव जों खामानि मावदोंमोन बड'फानि जि मोनसे मोन्थोर सिमां बेखौ बिथा खालामनानै जों खामानि मावदों बे जेनेबा आद्रा जानानै दङ। ओंखायनो दिनैनि समा जोंखौ बुङो आरो जोङो जेरावहाय मोनसे अलखद बुब्लियाव दङ बुंजायो जोंनि गेजेराव खौसेथि आंखालजों भुगिनांनानै दङ। बे खौसेथिनि आंखालखौ जों बोरैहाय सुफुंना लानो हायो? जोंनि गेजेराव नुजानाय गोबां फारागफोर जोबनो गैयै फाराग बेखौ बोरैहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो? बेनि राहा लामाखौ थाबैनो लानानै बर' हारिनि मोनसे जोंनि इयुननि मिजिं थांखि बेखौ बर' हारिखौ बुहुम गेरेमसा हारि दानायनि जे मोनसे बिथांखि बेखौ जोङो जाफुंहोनो हानांगोन। बड'फानि सानस्रि बड'फानि जि सिमां बड'फानि जि मोनसे मिजिंमोन बेखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय खौसेथि जानायनि अनगायै जोंहा जेबो राहा गैया आंनि मोन्दांथियाव। मानो बाथ्रानो बुंनाय दंखायो आरो बर'फ्रा जोंबो फोरोंलांदों मोनसे बाथ्रा इउनिटि काम्स थ्रु स्ट्रागल होननानै बिथाङा बुंलांदों। दा ओंखायनो गोनां जायोबा जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय जोङो माबा मोनसे लामा जोङो रोखा खालामनानै लानांगोन जायनि गेजेरजों खौसेथिया फैनो हायो। मानोना गोरों गोराफोर बुंनाय बाथ्राफोर जोङो गले गले खुगाजों बुङोब्लाबो मोगथां खामानि मावनानै जों दिन्थिनो हायाखै बा मावनो हायाखै जोङो। बे जाहैबाय जों मोनथिगौ सैथो बाथ्रा गेबें गोरलै बाथ्रा नाथाय जोङो बेनि ओंथिखौ बुजिनानै खामानि मावनायखौ जों बबावबा नङा बबावबा फेलें बेले जाबोदों बे सैथो बाथ्रा। गुबैहाय जोंनि लामायाथ' दोंसेयानोमोन आरो बे दोंसेल' लामायानो जोंना हारिखौ दैखांनाय जौगाहोनाय बुहुमाव गेरेमसा हारि दानाय बे थांखिजोंनो जोङो फैदोंमोन। नाथाय गोबां जाहोनाव दिनै जोङो थेर बेथेर जानोबो हमदों। एखनबा जों ज' जानोबो आवगायो रायलायनायबो जायो। बे रायलायनायजों गोमालांफिनो आरो जों फावसायफिननांगौ बेबायदि जाबाय थानाय नुदों। गोरों गोराफोरनि बुंनाय जे इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल बे बाथ्राफोरखौ जोङो गले गले बुंनायल' जादों। जों जेराव मोनथिखागौ इउनाइटेड वी स्टेन्ड खौसेब्ला जों गसंथागोन होननाय बाथ्रा। नाथाय जोंखौ खौसे जाहोनोबो नागिरा बा जों जानोबो रोङा। जों गोरोन्थिखौ मोनथिलायगौ जाय दस्रा जोंना बहाय जादों बेखौबो गोसो रायलायनानै ज' जानो रोङा बेबो सैथो बाथ्रा। जेराव जों मोनथिखाबाय इउनाइटेड वी स्टेन्ड खौसेब्ला जों गसंथागोन आरो डिवाइडेड वी फल बेखौबो जों मोनथिलायगौ। मोनथिसेयावबो जों गोरोन्थिखौनो मावबाय थायोब्ला बे जोंनि हारिनि बबे इयुनखौ जों मोनफुंहैगोन बा इयुन हारिनि इयुना गोजोन जागोन बे जों बोरैहाय बिदि खालामबावगोन बे मोनसे सोंनाय फैयो। दा जायखिजाया जाया जोङो जुजिनांगोन खौसेयैनो। आंथ' सानो बर'आ एटलिस्ट नंथ्राबाबो 10 बोसोरसो जोङो जोंनि गेजेराव जेसेबां फारागफोर फैदों डिफारेन्सफोर फैदों बेखौ जोङो खौदै मनाव नायनानै जोङो ज' जानो हायोबा जोंनि फारागफोरखौ दोनथ'लायजोबनानै जोङो ज' जानो हायोब्ला आंथ' सानदों 10 बोसोरनि गेजेरावनो जोङो जोंनि मोननो गोनां गोबां दाबि दावाफोर बेखौ जों सुफुंना लानो हागोन। बाथ्राया बेनो कार्बि आंलंनि जेंनाखौबो दिनै जोङो बयबो मोनथिलायगौ आरो जोङो कार्बि आंलंनि जेंनाखौनो जोङो गोजामसिन बर'नि जेंना मोनसे होननानैबो मिथियो। नाथाय बे दासिमबो सुस्रांजानाय गैया। बिटिसि एकर्ड बिएलसिजों भारत सरकारजों आरो आसाम सरकारजों जेब्ला जोङो गोरोबथा खालामदोंमोन बेवहायबो बे दफाया दंमोन। बिटिआर गोरोबथा 2020 आरो 24 जानुवारि बेवहायबो दङ कार्बि आंलंनि जेंनानि मोनसे क्लज दासिम नाथाय मावफुंजाया। दा बेफोरखौ नायोबा जोंनि मावनांगौआ जे जोङो जे मावनो हाफुंजोबाखै बेखौनो फोरमायनाय जायो रोखा जायो। दा जोङो नाजालांबाय थानांगोन खौसेयैनो आरो जोंनि गेजेराव जे डिफारेन्सेस फैदों जेंनाफोर फैदों बेखौ रायलायनो मोनसे सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन। अब्लानो जोङो सानसे नङा सानसे जों मिजिं लानो हायो जे जाफुंनाय जोंनि मोगथां जागोन। आं दा नैबे समाव
मोनसे रादाबखौ बुंफाबावनो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव गासै सोरगिदिं थासारि सोमजिनाय जेंना जेंसिफोरखौ नायजोबनानै दिनैनि मुगानि जि मोनसे गोदान सोदोमस्रि बार फैबाय नांबाय बे समावबो जोंथ' खौसेथ' जानो हाखायाखै नाजालायगासिनो दङब्लाबो बिनि गेजेरावबो आं मोनसे रादाबखौ बुंफानो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव जेरैखिजाया जोङो फारागफोरखौ सावरायनायनि गेजेरजों फोजोबस्रांलायनो नाजानायनि गेजेरजों सिगांनो हायोब्ला बर'आ सा सानजा भारतआव ट्राइबेल हारिनि गेजेराव बांसिन सुबुं अनजिमा गोनां मोनसे हारि हिसाबै जों गोहोगोरा हारिमोन जोङो गोहोगोरा हारिब्लाबो दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा गोबां माबाफोरखौ जों बिजिरना नायोबा नुबाय मा जोंनि गेजेराव गावस्रानाय फैबाय आरो जोंनि गेजेराव जोङो लोरबां जानो हमो बेबो सैथो बाथ्रा दा बेखौ जोङो गोख्रों गोरा खालामफिननाय खामानि मावनो थाखायनो जोङो दा सानलायलायदोंबो आरो जोंनि रायलायनायफ्रा रायलायैनो दङ मोखांनि जाफुंनायखौ आइ आफा रायजा जा बयबो नेनानै दङ आरो जोङो बयबो साननांगोन सैथोखौ गनायनांगोन आरो सैथोखौ गनायै सुबुंफ्रानो जेंना गुबै सैथोखौ जेब्ला जों गनायलायनो हाया बाहायनो जेंना सोमजियो सैथोखौ जोङो गनायनांगौ सोरबाया मोजां मावदोंबा मोजांखौ जों मोजां होननो हानांगोन बाख्नायनांगोन गाज्रि मावदोंबा जों बेखौ गाज्रिखौनो बुंनांगोन आसुना खोन्थानांगोन नाथाय जोंनाव बे गैया सोरबाया मोजां खामानि मावोब्लाबो बे मोजां खामानि मावनायखौ जोङो उमुगा मोजां खामानि मावबाय होननानै बाख्नायनोबो नागिरा बा बाथ्रा बुंनो नागिरा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बोरै थुलुंगा मोनगोन मोजां खामानि मावनो मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौनो जोङो सिनायनो रोङाबा बा बेखौ बाख्नायनो रोङाबा बेथ' थिग नङा आं गाज्रि मावदोंबा आंखौ गाज्रि मावनायनि थाखाय सोंखारिनांगोन आसुना खोन्थानांगोन आरो सोरबाया मोजां खामानि मावदोंबा सोरबा मोजां खामानि मावनायखौ जों मानो आसुनो हाया बा माने मोजां जों बाथ्रा बुंनो हाया बे मोनसे सोंनाय फैयाखै बेखौ आङो बुंनो लुबैयो दा ओंखायनो गुबै सैथोखौ जों गनायनो हानांगोन आरो जोङो नेहाथ एकता राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हारिखौ जों खैफोदाव खोख्लैबाय थानाय थिग जाया जोङो राजखान्थियाव दिदोम नङा आरो राजखान्थियाव रावबो दिदोमबो जानो हाया हारिनि जि मोनसे जेंना हारिनि हा जेंना दङ आरो जोंनि सोमावसारबोनायनि जा माने जारिमिनफोर बेखौ आं गोलाव बुंनो लुबैया जाय सोमावसारनायनि गेजेरजों दिनैहाय जों बे स्टेजसिम सफैदों बेनि सिगांनि जारिमिनखौ बिजिरना नायोबाथ' जोङो बेखौ दुखु मोननायजोंनो फोरमायनो गोनां जागोन बर'नि जारिमिनानो बा थैजों लेटारनि मोदैनि जारिमिन होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा गुबै जोंनि थांखि थाखायखौ बिथा खालामनानै थांखिखौ जाफुंहोनो जुजिबोनायावनो गोबां जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांग्रा सुबुंफोर जों बेनि बेसेन दाबो आबुङै होनो हायाखै रोङाखै आरो गोबाङानो सिलाइ बमा बारुदजों जोङो गावथारजाबोबाय बुथारजाबोबाय सोरबाया जिना हारि खालामजाबाय पुलिसजों बुथारजाबाय आर्मिजों न' बां गोबां सावग्लुंजाबाय गोबां जारिमिन सोरबा बर' आइजोआ खाफालनि सिन्दुर गोमाजाबाय सोरबाया मावरिया जानांबाय सोरबाया जिना हारि खालामजादों गोबां दुखुनांथाव जारिमिन अब्लाबो जों दिनैहाय थांनानै थानाय जायफोर जोङो दिनै दंलायलायो जों मानोबा गोरोन्थिखौ नुहरबोनानै गोरोन्थिखौ फोसाबलायनानै जोङो गोरोन्थिखौ सोदांलायनानै खौसे जानो सिगांबोनायाव जों खोब लेहेम होननानै बुङोब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो आं खावलायनो थाबैनो बर'नि गेजेराव मोनसे गोग्गो सावरायनाया लाबोनांगोन आरो बेवहाय ट्राइबेल फरायसाफोरानो सिगाङाव थानानै खामानिखौ मावोबा मोजां जागोनखौ आं नुहुरदों दुलाराय बर' फरायसाफोरा जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफादफोर गासै जोङो ज' जानानै रायलायनायखौ खालामनांगौखौ आङो बुंनो लुबैयो बर'नि जेसेबां माहारि गौथुमफोर दङ बेखौ लानानै रायलायनाय जानांगौ थाबैनो आरो रायलायनायनि गेजेराव जोङो जोंनि जेंना जेथो दा नुजानाय जि मोनसे खैफोद जेथोफोर जोंनि हान्थिसनो लानाय लामाफ्राव जों जाय जेंनाजों मोगा मोगि जानांगौ बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे थांखियाव फैनो हानांगोन आरो जुजिनायनि थांखिखौ जों लानानै आवगायनो हानांगोन अब्ला आङो जाफुंनायखौ जाफुंहैगोन होननानै मिजिंथियो बेखौ जों लानो हायो आरो मोनसे बाथ्रा बर'नि गेजेराव इउनाइटेड पलिटिक्स स्ट्रागोलखौ जों लाबोनो हायो नामा सोलाय बमा बारुदनि जिदा दिनैहाय जोंनि गेजेराव दङ बा बेखौ लाबोनांगौ बे मालाबाबो आरो नंलिया जोङो सिलाइ बमा बारुदखौ लानानै जुजिनायनि बाथ्रा सानोबा बे गोरोन्थि जानो हासिगौ जों डेम'क्रेटिक
मोनसे सिस्टेमाव फैबाय दा डेम'क्रेटिक वानि बा डेम'क्रेसिनि बा गणतन्त्रनि खान्थिजों जोङो जोंनि सोमावसारनाय हाबाफारि बा माबा मोनसे दाबि दावाखौ मोननो थाखाय जुजिनायाव बे लामाजोंसो जों आगान सुरनांसिगोन अहिंसानि खान्थिजों जोङो आगान सुरनांगोन आरो जोंनि जुजिनाया जोबाखै जोंनि स्ट्रागोला जोबनाय नङा मोनसे जेंना जोबनायनि उनावहाय गुबुन आरो जेंना फैबाय थायो बे जेंनाफोरजों जों जुजिलांनांगोन आरो जोंनि जोनोमानो बुंनो थाङोबा जुजिनायनिखा आरो जों जुजिलांबाय थानांगोन बावहाय मेंनाय बानाय जिरायनायनि बाथ्रा साननायाबो थिग नङा गोथार थांखिखौ सिगाङाव दोननानै आरो जोंनि आद्रा थांखिनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो जयैनो बुजिलांनांगौ आं बेखौ दिनैनि बे आंनि बिबुंथि गेजेरजों बयखौबो खावलायनाय बुंबायहाय बेखौनो आङो खावलायबाय जे फैगासिनो थानाय समाव थाबैनो ट्राइबेल फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि हान्जाफोर बर' हिमारि गौथुम आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद गासैबो लोगो नांनानै जिरायनांगौ आरो जिरायनायखौ दैदेननो थाखाय ट्राइबेल फरायसाफोरा सिङाव फैनानै बिबानखौ रुजुननांगौ आं बेखौ बुंनो लुबैयो आं खांख्राय हरबाय